Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा बे समाव गोदान official notification release खालामबाय जिडी Constable दा नोंथांमोना जायफ्रा गोबां नेगासिनो दंमोन जोबोर मोजां मोनसिगोन जिडी Constable apply date and बेनिफ्राय exam date गासैबो ओंखारजोबबाय आरो बे भेकेन्सिया ओरैबादि बुरजा देग्लाय 80,000 नि बारा दङ 10 पास खालामनाय लोगो लोगो जेबो पार्सेन्ट नाङा नोंथांमोना मेल फिमेल गासैबो नोंथांमोना एलिजिबल जायोबा स' बेयाव नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन आरो exam dateबो ओंखारखाबाय दा बेखौनो जों नायगोन A to Z आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ हानायसेबां शेयारबो खालामगोन आरो जायफ्रा गोदान चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट्स नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हाखायो बेजों लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोना आपडेट मोननो हायो स' बिदिबा गोबाव खालामला जों थांसै फैदो अफिसियेल साइटआव एन्ड अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि मोनगोन एन्ड बेनिफ्राय लेटेस्ट निउसआ बेनो 26 अक्ट'बराव मोनसे अफिसियेल नटिसखौ जोङो बेयाव भिउ खालामसै स' बेयाव जों भिउ खालामनाय लोगो लोगो बेबादि फैसिगोन दा फार्स्टनि नाम्बार 1आव ओरैबादि मोनसे बाथ्रा बुंदों नेम अफ एग्जामिनेशन बेनिफ्राय शिडिउल दङ दा जाबाय कनस्टेबल दिल्ली पुलिसाव जायनोखि दाखालि एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना एग्जाम डेट ओंखारबाय नै स' बेनो जाबाय 14 नोंथांमोना 14 निफ्राय जागायसिगोन नभेम्बरनिफ्राय अके HS पास लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन आरो बेयाव स' नोंथांमोना एग्जामा जागायनानै नोंथांमोना डिसेम्बरसिम जाहैसिगोन 3rd अके देन सेकेन्डआव फैबाय बे जाबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट गोबां नेदोंमोन जिडी कनस्टेबलाव दाखालि थालांनायफोरा एबारे 84,000 खाथियाव एबा 80,000 खाथियाव नोंथांमोना भेकेन्सिस मोनगोन आरो बेयाव गोबां रोखोमनि कम्पानि दङ एबा नोंथांमोननि डिपार्टमेन्ट दङ बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन दा नोंथांमोना गोसोबादि पस्ट प्रेफारेन्सखौ होबानो जाबाय दा बे एग्जामखौबो अनलाइन एग्जामा कन्डाक्ट खालामसिगोन 20 फेब्रुवारिनिफ्राय आरो लोगोसे जाहैगोन मार्चसिम जाहैगोन नोंथांमोना 20 निफ्राय नोंथांमोना मोनदों 12 मार्चसिम नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगोन आरो बेनो जाबाय CBT एग्जाम दा फार्स्टआव नोंथांमोना CBT कम्पिउटार बेस्ड टेस्ट होनना बुङो बेयाव एग्जाम जाग्रोगोन आरो काट अफ लानानै फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनखौ लेंहरगोन एन्ड लास्टआव मेडिकेल आरो पास जाबानो काट अफ लानानै स' नोंथांमोननि साख्रि नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन SSB हान्जा आसाम राइफल CRP जि पस्ट फैगोन नोंथांमोना बिनि आन्डारावहाय नोंथांमोना सेलेक्ट जानानै थांनो हासिगोन दा बेनो इम्पर्टेन्ट आपडेटआ बेखायनो बयबो रेडि जादों एन्ड दानिया एप्लाइ माब्ला मोनगोन नोंथांमोना स' बेखौहाय सिगां मोनसे अफिसियेल नटिस होखादोंमोन नभेम्बराव स' नभेम्बर 24 जानाय लोगो लोगो एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जागोन आरो जेब्लानो जायो एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन आरो मोनसे नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनदोंमोन जे SSC आव गोदानै रुल्स खालामबाय जे डेट अफ प्रिन्ट फट' होआबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेखायनो फट'आ नोंथांमोना 3 मान्थ्स अनलि बारा जानो मोना लेटेस्टखौ होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना अब्लासो एक्सेप्ट जागोन बाखि नोंथांमोना गासैबो रिजेक्ट जागोन बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्स थानांगोन मिनिमाम एन्ड मेक्सिमाम जोंनि ST केटेगरियाव एप्लाइ खालामबा 18 निफ्राय 28 इयार्ससिम नोंथांमोना खालामनो हागोन अके स' बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जे जेब्ला गोदान लेटेस्ट आपडेट फैयो नोंथांमोना मोनफिनबावगोन दा ओरैबादि मोनसे लायो डेट अफ नोंथांमोननि एप्लिकेसन एबा नोंथांमोननि एडभार्टाइजमेन्टखौ लानानै नोंनि बैसोआ 18 जाहैनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना 28 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन